मेइन दायनिगिरिया जोंना ट्राइबेल संघ आदित्य खाख्लारिया जुदि ट्राइबेल सार्टिफिकेट होआमोनब्ला बेनो बे ट्राइबेल सार्टिफिकेट मोनामोनब्ला बे जायगायाव बे एमपि दारायनो हायामोन आरो लोगोसे बे सार्टिफिकेट जुदि माने मोनामोनब्ला बे जायगायाव सोरबा बर'आनो दारायगौमोन बेयाव सोरबा ट्राइबेल मानसियानो दारायगौमोन हयथ' सोरबा इउपिपिएलआनो दारायगौमोन सोरबा बिपिएफआनो दारायगौमन बर' मानसियानो एमपि जागौमोन दा बे ट्राइबेल सार्टिफिकेट होननाया गिदिर क्राइम बे बर' जाथिनि बेखौ जों माने सिनायनानै लानांगौ जाथिया बेबायदि जाथि बिरोधि खालामग्राखौ जों दा सिनायनानै लानांगौ आरो बेल' नङा आदित्य खाख्लारिल' नङा बे ट्राइबेल सार्टिफिकेट होनायाव जोंहा प्रमद बर'मोना जरित दं बेयाव प्रमद बर'मोना ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थाखाय ट्राइबेल संघखौ थिनदों प्रमद बर'मोन ट्राइबेल सार्टिफिकेट होनो थिनामोनब्ला हयथ' ट्राइबेल संघआबो होआ जानांगौमोन दा प्रमद बर'मोन थिननायावबो होनांबाय आरो अफेनलि बिथांमोना बुंबायदों प्रमद बर'मोना बे सरदारफोरजों ट्राइबेल सार्टिफिकेट होदों बे होनो थिननायनि खारनखौ बिथांमोना बुंदों जे माने ट्राइबेल रिजार्भ समस्थिया दानजानोसै आरो ट्राइबेल रिजार्भ समस्थिखौ रैखा खालामनांगौब्ला जोङो बे माने सरदारफोरनो ट्राइबेल माने सार्टिफिकेट होनानै ट्राइबेलनि जनसंख्याखौ बारायनानै जों ट्राइबेल रिजार्भ समस्थिखौ जोङो रैखा खालामना लानांगोन बे बाथ्राखौ बुंदों दा बेफोरबायदि नङै जुक्ति होननानै बिथांमोना दिनै जोंनि अधिकार जोंनि ट्राइबेलफोरनि अधिकार बे अधिकारखौ दिनै फानना जागासिनो दं आरो दा मोनसे खोथा गेजेराव जोंनि रिपर्टखौ बे माबायदि सार्टिफिकेट दाननो हागोन आरो बेखौ दानब्लानो जोङो बे 2 मासनि गेजेरावनो बिनि एमपि दाननायनि खबरखौबो जों मोननो हागोन होननानै जोङो खोब माने दुंब्रुद गोसोजों जोङो नेनानै दङ आरो जों जेरैखि बेखौ दानहोथारनांगोन ओमफ्राय लोगोसे बिनि एमपिआ दानजायोब्ला आरोबाव जोङो बिनि सायाव मोनसे क्रिमिनेल प्रसिडिं जों खालामगोन क्रिमिनेल केस जागोन बेहा जेब्ला क्रिमिनेल केस जागोन बेसेबां बिनि माने बेथन लानाय दंमोन आरो गुबुन सुबिदा लानाय दंमोन एमपि जानाय समाव बे सुबिदा लानाय बेथन जानाय बेफोर गासिबो रिकभारि खालामनानै होफिननांगोन बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानो आरो बे रोखोम मोनसे उदाहरन जोंहा सुप्रिम कर्टनि अर्डार दंखायो जाय जों बेखौ क्रिमिनेल प्रसिडिं द्र खालामगोन आरो बेखौ जों जेरैखियाबो जों बेखौ माने क्रिमिनेल हिसाबै जों माने केस होफिननानै जेल जानानै जों माने माबाखौ जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय जों ज'नो बयबो जों थांखि लागोन जों मावलायलायगोन दा बे जोंखौ साबायखर बावबाय आरो लोगोसे बे ख्रिस्टमासनि आं बयनोबो मोजां हामलायनाय बावहरबाय आरो लोगोसे फैगौ गोदान बोसोरनिबो गासिबो बर' फिसाफोरनो आरो रायजोफोरनो जोंनि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय मोजां मोननाय गाहाम हामलायथिनाय बावहरनाय जाबाय दा मोजां खौरां मैया 23 तारिख डिसेम्बर खालि मानगोनां गुवाहाटी हाइकर्टआ क'क्राझार लकसभा समस्तिनि एमपि बिनि ट्राइबेल सार्टिफिकेटखौ बैधता नंगौना नङा बिनि लेगेलिटिखौ नायफिननो थाखाय आसामनि सिकिउरिटि कमिटिनो 2 मासनि समायसीमा होनानै होबाय दा नबसरनिया 5 नं क'क्राझार जनजाति समस्तिनिफ्राय बर' कसारी ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै एमपि जादों दा बिनि एमपि जानाया इलिगेल बियो अबैध भाबै बर' कसारी नाम लानानै ट्राइबेल सार्टिफिकेट लादों दा बे बर' कसारी नङा बे ट्राइबेल नङा दा बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल आरो बे फ्रड बियो 2 नम्बरि बियो बेखायनो बिनि सार्टिफिकेटखौ जों 2 नम्बरि होननानै बे 2 नम्बरि सार्टिफिकेट लानानै एमपि जादों होननानै बेखौ जोङो जावले कमप्लेन खालामदों हाइकर्टआवबो केस होदों दा जोङो बिनि जायनाखि बंश परिचय बे बंश परिचय गासिबो रेकर्डखौ नायजोब्बाय बिनि हा हुनि रेकर्ड जों गासिबो नायजोबदों बिनि लेगेसि डाटा जों नायजोबदों बिनि हा हुनि रेकर्डआव बिनि बिबै बिबौ बिमा बिफा गासिबो हर'कस ओमफ्राय बिनि लेगेसि डाटा बे लेगेसि डाटायावबो बिनि बंश परिचया हर'कस आरो आसामाव हर'कसफ्रा 18 नम्बर सिरियालाव बिसोरो अबिसि स्वीकृति मोनखानाय दा बे आसामाव 18 नम्बर सिरियालाव अबिसि स्वीकृति मोननाय बे नबसरनिया बोरै ट्राइबेल सार्टिफिकेट मोनखो बे गिदिर जोंनि थाखाय प्रश्न जाबाय आरो बे भुवा ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै बे भुवा बर' कसारी नाम लानानै जे जोंनि थिखानाय ट्राइबेल रिजार्भ समस्तियाव 5 नं क'क्राझाराव जे एमपि जानो हाबाय बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जाबाय जोबोद दुखुनांथाव आरो बिनि एमपिखौ जेरैबाबो दाननांगौ बेखौ जों एमपि जानो होनो हाया
माने जोंनिसो अधिकार बे ट्राइबेल रिजार्भ समस्थिया जोंनिसो दा जोंनो ट्राइबेलफोरनि गांनाय उखैनाय दुखु दाहाफोरखौ प्रब्लेमफोरखौ पार्लामेन्टआव बुंनो थाखाय जोंनो मोनसे सिट रिजार्भ खालामनानै दोनदों नायल' जाल' मोनसे सिट बे नायल' जाल' मोनसेल' सिटखौबो जों जुदि खोमानानै लायोबा जोंनि दुखु दाहाफोरखौ जोंनि गाबनाय उखैनाय जोंनि गांनाय उखैनाय बेफोरखौ पार्लामेन्टआव सोर बुंहैनो दा दिनै जोंहा मोनसे गिदिर प्रब्लेम फैबाय नबसरनिया एमपि जानायनिफ्राय जोंनि बे जायगानि ट्राइबेलफोरनि माने खैदां खैफोद दुखु दाहाफोरखौ बुंग्रा जोंहा पार्लामेन्टआव गैया जाबाय बरंस' दिनै जोंनि बे ट्राइबेल रिजार्भ समस्थियाव जानाखि एमपि जालांबाय नबसरनिया ट्राइबेल रिजार्भ समस्थिनिफ्राय एमपि जालांनाय नबसरनिया दिनै ट्राइबेलनि बेरेखासो बाथ्रा बुङो बे बर'फोरनि बेरेखासो बाथ्रा बुङो दा जोंहा गिदिर अलखदाव गोलैदों बेखायनो बिनि एमपिखौ दाननांगौ होननानै जावले जावले जोङो केस होदों जोङो सिकिउरिटि कमिटियावबो जोङो थांनाय 11 तारिख जुन मासाव 2019आव जों माने बेखौ माने कमप्लेन होदों दा कमप्लेन होनानै बेखौ सिकिउरिटि कमिटिया माधुरि पाटिलनि जायनाखि केस सुप्रिम कर्टनि जायनाखि अर्डार बे माधुरि पाटिलनि केस बादिब्ला बे 3 मासनि गेजेरावनो बे केसखौ डिसप'ज खालामनो हानांगौ खिन्थु सिकिउरिटि कमिटिया बेखौ खालामाखै ओरैनो बसायबाय थादों नै दिनैया 2 बोसोर 3 बोसोर थांलांबाय ओरैनो दिना थांबाय दा बेखौ थाब खालामनांगौमोन थाब खालामाखै दा थेवबो बिनि उनाव जों नेनो हायिनि आरोबाव जोङो जोंहा मानव गिदिर आदा जनरलाल बसुमतारीनि नामावनो जोङो बयबो जनजाति सुरक्षा मन्थ्रिया ज' जालायनानै माने हाइकर्टआव जोङो मोनसे आपिल खालामदों आरो बे हाइकर्टआव आपिल खालामनानै मैया मोनसे हाइकर्टआ अर्डार होबाय जे इमिडियेटलि जे आसामनि बे सिकिउरिटि कमिटिया 2 मासनि गेजेरावनो बे नबसरनिया ट्राइबेल नंगौना नङा बेखौ माने बिनि सार्टिफिकेटखौ नायफिननांगौ